पागली पागली पागली। हेलौ लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो होनबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। बे भिडिअखौ ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनदों, नोंथांमोना नायनो हागोन। भिडिअखौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम आरो बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आं बेबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै निउस लानानै फैयो बे चेनेलाव। नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन।